नामा फरायसा स्कुलाव मोनसे स्कुलाव ओरैनो सासे मोनथिनाय नाम बुंलाय सानबेसे जाखो नों स्कुल थांनाया सानबेसे जाखो मैया स्कुल नेदोंमोन बेसेबां स्कुल नेदोंमोन मैया ओमफ्राय आं दिनै थाबाय हारसिं सानब्रैनिफ्रायमोन आरोना नों मा थाखोआव दा नों मा थाखोआव आं खमानसो साननै हारसिं थाबायना नोङो ओंखाम मोनजायोना मोनजाया दा ओंखाम मोनजायोना मोनजाया दिनै जायाखै जादों गरसे दिना मैयाबो जादों लाव मैयाना मा ओंख्रिमोन लाव ओमफ्राय आरो लावल' आलु ओमफ्राय नोंसोरखौ सोर फोरोङो मास्टार सोर फोरोङो फोरोंगिरिफ्रा फोरोंग्राया मास्टार हो नामा आबै ए सासेया मैनारि ए सासेया आबै थिफ्रि ने ए नामा थिफ्रि आरो ओमफ्राय आबै जायो जोंखौ फोरोंग्राया बे ओमफ्राय नोंसोर साबेसे दं दा स्कुलाव दा जोंहा सानै कमनाव सानै जोंहा माखासे ओरैजायना बुरजासिन जोंथिंजायना ओमफ्रायो माबायाव नोंसिना बै स्कुल गोजामावसो ना दानि स्कुल गोदानाव नङा ना गोजामाव फुंनि स्कुलाव बेयावनो लायो बेयावनो लाबाय दाना फुंनि स्कुल जालाना नोंसिना अंगनाबादि ओमफ्राय माइरं दालि मोनो ना मोनला मोनो दादा मोना स्कुल थांना थाखै दिनै हो दादाया स्कुल थांना थाखै आदाया थांदों चक्लेट लाबोयो नोंना ओमफ्राय नों दाख्लै गाबदोंना गाबाखै थांजेननायाव गाबदों दा गाबोना गाबाब्ला ओमफ्राय गाबाना मोजां मोनो दा थानो स्कुलाव ओमफ्राय मामिया बबेसिम दोनलाङो नोंखौ दा नोंनि आइया स्कुलसिम ओमफ्राय खाथायाव लिरनो ना लिरनाङा नोंसोरो दा सिलराव ओमफ्राय गुजुदों नामालाय ओमफ्राय नों 12थाबानो फैयो ओरैनो नायब्रा ओंखाम जायो ओंखाम जानानै फैयो ओरैनो गोलैगोन बेखौ नायलाय ओमफ्राय माबाया बिलिफां मोनालाय थांना थाङा स्कुलाव बिदिनोथ' क्लास गिदिरावसो ना थाखो गिदिरावसो ना ओमफ्राय नों सामफ्रामबो थांबाय थासिनो ने मिनिलाय देलाय हामलायलायबाय ने लोमजादों नामालाय ना स्कुलाव थांनानै हामदों ओंखाम थाब मोनजायाना मेथाइ थाब मोनजायाना फुङाव जालांखायो नों मेथाइ हो ओमफ्रायो 12थासिम स्कुलावनो थाबाय 12थाबासो ओंखाम मोनजाखायो ने ओंखाम मोनजाबाय न'आव फैबाय नोंसिनाथ' क्लास फिसाना ओंखायनो ओंखाम जाखांनाय ओमफ्राय क्लास फिसाखाय ओंखाम जाखांनानै गबाय आरो ना गमानोखाय ओमफ्राय गिदिरफोरनाव जौगावखायो खोमा ना गिदिरफोरनाव जौगावखायो गिदिरफोरना ओंखाम जाखांनायनि उनाव क्लास जाबावना ना जाथ'वा जाखाया ओमफ्राय थोरसिखौ नोंसोर गावबागाव सुनाङो स्कुलाव सुनाङा बै सानै हिन्जावा सुयो ओंखाम संग्रायानो सुयो ओमफ्राय नोंसोरखौ रायोना राया बुवाखै रावखौबो खिन्थु मास्टारा मानो बुयो मानो रायो
दुस्थु खालामनायनि रोङैनि ना दुस्थु खालामनायनि रोङैनि नोंहाथ' बुजाफेराखै रायजाफेराखै ना जेबो स्कुलाव फरायखाया ए दे जादो चक्लेटआ मोजां फुवार नों ओंखाम जाफैयासै फुङाव स्कुलाव थांनायाव ओंखाम जालाङा ना हो नोंना मिडियामा बर'ना इंलिसमोनलाय नोंना फरायनाय मिडियामा बड' नोंना फरायसालियाव नामा मालै स्कुलाव नोंना नामा ओमफ्राय माबाया उनाव थाबावोना मोनसे बिनिथा मामोनलाय बिनिथा मोसाहारि ओरै नायब्रा ओरै नायनानैसो रायलायनांगौलै मास्टारजों नायनानै रायलायनाय बायदि